So hello लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन गोबाङानो फेसबुक इउट्युबाव आपल'ड होबाय दंखायो आरोना बे भिडिअखौ गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ आरो सोरबाफोर जुदि नुवाखैबा आंनि मनजय बर' अफिसियेल इउट्युब चेनेलनि गेजेरजों नायनानै लादो आरोना नोंथांमोनाथ' फेसबुक आरो इउट्युबाव कन्ट्रभार्सि सोलिबाय थानाय नुबाय दंखायो जानो हागौ जुरि आरो sonjibनि बे कन्ट्रभार्सि सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुबाय दंखायो जानो हागौ आरोना बिनि सायावनो दा मोनसे जुरि आब'आ माने फुल इनफरमेशन भिडिअ लानानै फैदों आरोना नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानाय जादों आंनि नैबे इउट्युब चेनेलाव गोदानै भिउवार्सफोर फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना गोबाङानो भिडिअखौ नायो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामा आरोना साबस्क्राइब खालामनानै होलां आरोना सोरबा ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला नैबे स्क्रिनाव होनायानो आरोना ब्लग भिडिअनि नामा ओमफ्राय डिसक्रिपसनावबो लिंक होनानै दोनगोन बिदिब्ला नैबे आब' जुरिया फार्स्टआवनो मा रिप्लाय होदों नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना आं जुरि बर' आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन थ' मा खालामनो दा आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन खिन्थु आङो साननोनो हाया जे बि आंखौ बेबायदि खालामगोन होननानै थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों दायो नायदो सन्जिब बसुमतारिया आंखौ मा होनदों नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बिनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बेखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन ए टु जेड खोथा बियो आंनि मिथियो जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडियेटलि हाबा खालामगोन बियो बे बाथ्राखौसो नांगौ दा आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों आंथ' हायरान जाला मानो थाखाय ब्लक खालामदो आंथ' बहुद भाबिनानै पार मोनाखै स' आङो दिनै खोनादों जे बिहा हाबानि डेट फिक्स जाबाय सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनैबाय ओमफ्राय दा बे सिख्लाया जे मिथियामोन नामा जों रिलेसनाव दङ होननानै मिथियामोन नामा सिख्लाखौ आङो दाय हमनो थाङा बास बे सिख्लाखौ बियो मा होननानै बियो गनायनानै लानो हाखो आरो आंनि ए टु जेड प्रब्लेमखौ बिमा बिफाया मिथियो रिलेसनाव थानायखौ मिथियो रायलायनायफोरखौ मिथियो लोगो हमनायफोरखौ मिथियो आंनि रुमाव फैनायफोरखौ मिथियो आंखौथ' बियो जेनेबा सिख्लानानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ दाथ' आङो बियो जाय समाव आंखौ प्रप'ज खालामदोंमोन बे टाइमावनो आङो बिखौ मोजाङै बुंदोंमोन दे आङो नोंसोरनि न'खरावबो थांनानै फैबाय बा नोंसोरनि न'खरनि गासैखौबो नुदों आङो इनडाइरेक्टलि बिखौ आं बुजायबाय थादों बियो मानियाखै आंनो नोंखौनो नांगौ नोंनो आंदों मिलियो नोंखौनो आं मोजां मोनो बेनिफ्राय बिदि होननायाव खोथाया आगबारिलांबाय आरो आं बुंनाबो लाबाय जे आंहा बिदि आङो सिगाङो उन्दैयाव आङो हाबा जादोंमोन आरो फिसाला सासे दंमोन खिन्थु जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला दायो जोङो कर्ट
मेरेजबो खालामाखैमोन नालाय बेनिफ्राय आरो डाइभर्सबो जोङो बिदि खालामाखै गामिनिजों जों फोजोबनानै दोनदों आरो लोगोसे बियो मा होनोमोन आंखौ नोंथांमोना खोनासंना लादो खोथाया गाज्रि जागोन मा होननानै खोथाया गाज्रि जागोन मा होननानै माबा राजाखौ मोजां लाखियाबानो खोथाया गाज्रि जागोन नांगौ लगायनांगौ फन माने बियो आंनि आगोलनि एक्स बे हासबेन्ड जिथुनिखि आंनि आगोलनि हासबेन्डमोन बिखौबो फन लगायनो होयो बियो मिथियाब्ला बि जुदि मिथियाब्ला मानो फन लगायनो होगोन हो मोनसे बाथ्रा बुंलाय इमान जुदि आंनि जेबो आङो हाबा जानाय बा आंनि प्रब्लेमखौनो मिथियाबा बे मारै आंखौ बेबायदि बुंनो हाखो जे बियो बिखौ खालाम फन जे फिसालाखौ मोजाङै लाखि आङो बुंहरगोन दंहरगोन इफोरबायदि मानो बुंनाय बिदिथ' खोथा जायाना आरो नै नोंखौ नुनायाव हाबा जानाय बायदि आंखौ नुनायावनो हाबा जानाय बायदि नुथ्रानो दरनि बाथ्रा हाबा जानाय बायदि खोथा नङा गामियाव हाबा जानाय बायदि नुवानो आंखो बिनिखाय बे आंखौ फसायदोंमोन नामा हाबा जानाय बायदि नुयिखाय आंथ' सब बाथ्रा बुंनानै लादोंना जुदि इमान मिथियामोनब्ला आं जुदि खोमसियाव दोनदोंमोनब्ला दिनै मानि थाखाय बियो बेबायदि बाथ्राखौ रेकर्ड जानांगौ बेफोर बाथ्राया बेथ' बिनिनो भइस ना नोंथांमोन आरो दंबावो बेखौ लामायाव नुबा मानो माथो होबाय थायो मानो रायनो आंखौलाय मा दङ बेजोंलाय मोनजाबाय माबाबो एक्सेप्ट खालामा खारन आं सासेल' फिसाला सासेल' फिसालानो बियो न'खरनि सासेल' फिसाज्लाखौ आङो मिथिनानैनो नोंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंमोन मिथिबाय आं नोंनिफ्राय न'खरनि सासेल' फिसाज्लानानैनो आङो नोंनिफ्राय गोजान जानो लुबैदोंमोन खिन्थु नों मानियासै आंखौ दिनै नों आंखौ खोमसियावसो दोनदों होनबाय आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाला दा लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर नंगौ रायजोफोर बिखौ आङो मोजां मोनदोंमोन आङो बिखौ हाबाबो लागोमोन खिन्थु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला बेनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो खिन्थु बियो बुजियासै खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर बि आंखौ आंनि फट' भिडिअ'खौ लानानै बि आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों बिनि माने लाइफखौ आं धंख खालामदों आसलते बाथ्राया बिदि नङा आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन खिन्थु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन खिन्थु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया आंखौ मा होनदोंमोन हाबा जानायबाबो खुनु खोथा गैया बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदों आरो इनिफ्राय ओरैबो बुंदों हाबा जानायालाय मा गोदोर बाथ्रा आङो बहुद खोन्थाना लादों बेखौ सब बाथ्रा बुंनानै लादों हाबा जानायानो गोदोर बाथ्रा नङा सबनि लाइफआवबो मोनसे माबा थाखायो माने जानो गोनां प्रब्लेमा थाखायो आं बेखौ आङो एक्सेप्ट खालामगोन बिदि होनदों आंहाबो मिचुर जाबाय नालाय बेफोरबायदि बुंदों बियो बे टाइमाव इनिफ्राय दायो जाहैबाय मा खोथाया आंसो बेखौ उल्टा आंसो माने इखौ ब्लेकमेल खालामदों बा माबादों बेफोरबायदि बुंदों आरो दोहैबो फंसे माने आन्टिजों रायलायदों आं बिनि बिमा आन्टिजों रायलायदों जे आन्टिया बुंदों मा नों आंनि फिसालाखौ बरायनासो लादों आरो इमान गिदिर फिसाला इमान मिचुर जानाय सासे सेंग्राखौ आङो पटायनानै लानो हागोन ना आङो बरायनानै लानो हागोन ना बेखौ ना बेहा गियान गैया नामा ना जेबोखौनो रोङा नामा बियो आं जे बेखौ पटायनानै लागोन मा बाथ्रा बुंनो फैदों आं बहुद दुखु मोनदों
जाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सेराव खुलुमनाय जासिहरबाय। गोजोन्थों। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो ब्लग भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव अलरेडि होनानै दंखायो आरोना आरो अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय सोर सोर नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।